ओंखाम संग्रा न'आव ओंखाम दङना गैयाब्रा ओंखाम गोजांफोर दङबा बेखौनो जानानै उन्दुफैनोसैलै आं नङाबा हरसे ओंखाम उखै जानानै उन्दुनो हानाय नङा जानाय नङा ओंखामखौनो जाहैखुमानोसै आं नङाबा गाबोन फुङाव दुरबल मोनबाय थागोनलै आङो ओरैनो दाथ' आङो फावगालिमोननि न'आवसो दङ बिसोरनि नियम निथिफोरा बेलेगथारलै एसे गोरोन्थि मावबानो बे न'खरनिफ्राय होखारजागोन आं बेनिखायनो बोलो गोरा जानायनि ओंखामखौ जाहैफिननोसै आं माबायदि अबस्था जाखोब्रा आंनालाय ओंखाम जाखुमालायनाय सिरि सिरि जाखुमानानै उन्दुना थाहैफिननोसैलै आं दाबा ओंखामखौबा बहा दोनदोंलै माथो जेबो नुवाखै फिथाइ सामथाइखौनो जानोसैलै आं ओंखामखौलाय माथो नुवासै आंलाय फिथाइ सामथाइ जाबाबो उदै बुंगानाय नङाना ओंखामखौनो नांथारगौ आंनो बेयावसो दोनदों होनबा ओंखामखौ ओंखामल'बाबो जाबायलै ओंख्रि संख्रि नांलायथारा दासो दै लोंलाय ओंखाम जालाय जानो मोनसिगोन आं आच्छा नंगौ नामा मादै आइम सरि मादै आंना गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा हो माने आं ओंखाम उखैनाय मोनदोंमोन बेनिखायनो जानो फैफिनदोंमोन आं ओंखाम जाला दोनहैफिननोसै आं सरि मादै आंबो मा मावफ्लांबाय थायोब्रा आंना गोरोन्थि जाफ्लांबायलै मादै मानोथो ओंखाम गोजा जानो नागिरखो ओंख्रिखौबो जाफा जादो ओंखामा मानोथो गसंबाय थाखो नाथाय जेबो नाथाय गैया ओंखाम जानायफोरखौ आं जेबो बुङा बेनिखायनो ओंखामखौ मोजाङै जानांगौ होमबा मादै नों आंखौ रागा जोङाखै मानो रागा जोंनांगौ जाखो ओंखाम जानायखौलाय जा थेंक इउ मादै दे जा मादैया रांखिनिबाबो बिराद अनसुलिथारलै मादै हाफांखौ बुजिनांगौआ बिराद गोब्राब जानला मानला मानसिया मादै हाफांखौ बुजिनाय नङा मादै हाफांखौ बुजिनो थाखाय पियर गोसो नांगोन मादै आंनो लायगौमोन ना शेयारखौ जेबो नङा दे जिरायनानै ओंखामखौ मोजाङै जादो हाफां मानो सिखारबोखो नोंलाय उन्दुनायालाय दै लोंनो होननानै फैदोंमोन आं नों दिनै रुमाव दैखौनो दोनहैयाखै आं बावदों एमाव राजा आदै आं ओंखाम उखैनायखाय ओंखाम जानो फैदोंमोन आदै आंना एसे गोरोन्थि जाबाय आरोना हराव ओंखाम जानो फैनाया जेबो नङा दे ओंखामखौ उदै बुंजासे जानांगौ अब्लासो हराव उन्दुनो हायो ओंखामखौ आद्रा जानानै थायोब्ला हराव मोजां उन्दुनाय जाया बेनिखायनो जेब्लाबो जोङो साननि ओंखामखौ मोजाङै जायाबाबो हरनि ओंखामखौ बिराद मोजाङै जानांगौ बेनिखायनो आंबो ओंखामखौ जानो होबाय बेनो दहायलाय मानोथो ओंखामखौ बुरजा जायासै नोंलाय माने ओंखाम जानायाव दै मोनलोङा होननायखाय नांथा जानो गिनानै ओंखामखौ एसेल' जादोंमोन आं मालाबाबो मिथियामोन जे ओंखाम जानायाव दै लोंनो मोना होननानै ओंखाम जानायाव दै लोंनो मोनो नाथाय ओंखाम जानायाव दै लोंफायोबा ओंखामखौ बोथिसेलाय दै लोंनानै होयोब्ला खहा जायो बेखौसो बुंदोंमोन आं ओंखाम जानायाव दै लोंनाया जोंनि देहाखौ खेबसे लागैनो बिस मुलिफोर बायदि जोंनि देहाखौ खहा खालामा लासै लासैसो खहा जायो थ' गोबाङानो मैयानि एपिसोडआव कमेन्ट सेक्सनाव बायदिसिना बुंहरदों थ' नोंथांमोना माबा मोनसे इनफरमेसन मोनोब्ला बे इनफरमेसनखौ नोंथांमोना नंगौना नङा एसे रिसार्च खालामनो सोलोङोबा बिराद मोजां जागोन जोंनि बर'फोरा दासिमबो एक्सप्लर खालामनायाव बिराद उनाव दं माबा मोनसे नलेज गोदान खोनायोब्ला माबा मोनसे मिथियै बाथ्रा खोनायोब्ला जोङो आसरित जानो नाङा जोङो आसरित जायोब्लाबो डाइरेक्ट गुगोलाव थांनानै बा इउटुबाव थांनानै जोङो बिनि फिननायखौ मोननो हायो आजिखालि इसिबां मोजां प्लेटफर्म होदों जोंनो नङा होमबा टेक्न'लजिया बेसेबां आग बारायबाय थ' जों गासैबो कुइसननि एन्सारखौ जोङो गुगोलावनो मोनजोबो दा नोंथांमोना नेटआव नायनांगौ लोगोफोर मैयानि दिनाव नोंथांमोना सोरबा जोबोद गाज्रि कमेन्ट हरदों थ' आं हापां जानानै बुङा आं नैबे चेनेलनि जानानै नोंथांमोननो खोन्थाहरनोसै आंबो डाक्टर नङा अके अब्लाबो बबेबा खोथाखौ मिथिनो थाखाय जों डक्टर जालायनो नाङा पन्डित जालायनो नाङा बा साइन्टिस्ट जालायनो नाङा नङा होमबा अन्नानै नैबे इनफरमेसन होनाय रावखौ जाहाथे नोंथांमोना बयबो गोसो होनानै खोनासङो नोंथांमोना नटिस खालामदोंना जेब्ला जोङो ओंखाम जानायनि उनाव मानो जोंनि उदैया थुम जायो जों मानो लोगो जोङो खामानि मावनो हाया मानो जोंना उदैया अबेबा सायो बांद्राय जानानै होयोब्ला ओमफ्राय जों थाबायनोनो हाबावासो थाबायबाथाय जोंना अबेबा साना होयो नङा होमबा आरो बेल' नङा हजम सक्तिया खस्थ' मोनो आरो निउट्रिन एबजर्ब खालामनो हाया जायो उदैया थुम मोनगोन आरो गेस जागोन ओंखाम बारा जाफ्लांगोन जायनि जाहोनाव अजन बारायगोन ओमफ्राय एसिड आल्ट्रा नारखोगोन जायनि जाहोनाव बिखा आरो गोदोनायाव आलौनाय मोनबाय थागोन आरोना थ' बेफोरनिनो लैखोन मिथिबाय जोंनि देहाया हरखाबनो खहा जाया जोंखौ लासै लासैसो जोंखौ खस्थ' होबाय थायो देहाया मिथिबाय बेनिखायनो दै लोंनायनिबो मोनसे प्रसेस थायो ओंखाम जानायाव माबायदि दै लोंनांगौ बेफोरनिबो मोनसे प्रसेस थायो थ' नोंथांमोननो जोङो लाब्रा फेमिलिनि हिसाबै नोंथांमोननो माबेबा खोथाखौ जों कमेडिनि गेजेरैबो जोङो होनो नागिरो थ' नोंथांमोना बेखौनो बायदिसिना गाज्रि रावै मेसेज हरो बिमानि माबा बिफानि माबा बेफोरबायदि लिरनानै दाहर नोंथांमोननो गियान होनोसो जोङो मालाबा जोङो बेफोरबायदि खोन्थाहरो मिथिबाय
जाहाथे लाब्रा फेमिलिफोरा अरायबो मोजाङै थायो, लाब्रा फेमिलिनि मेम्बारफोरा अरायबो गोसो खुसियै जोंनि भिडिअखौ नायबाय थायो आरो। औ, जों मालाबा कमेडिबो बानायो, अबेबा खोथाखौ जों सोदेरनानै होयो मिनिनो थाखाय, जेरै जोंनाव भान्डारानो गैया मानसिनाव, थेवबो जोङो ओरैनो बुजायनो थाखाय आरोना आदार जाग्राखौ जोंनियाव मा होनो आदार थाग्रा बा आदार जाग्राखौनो होननानै बुङा होमबा, जे जोंनि आदारा जानानै जोंनि उदैयाव थाहैनाय जायगाखौ, नङा होमबा? दा बेफोरबायदिनो जों कमेडिनि भिडिअ नोंथांमोननो बायदिसिना इनफरमेसन होनो नागिरो। जायफोरा रोङो, जायफोरा मिन्थियो बिसोरो जेबो नङा, नाथाय जायफोरा मिन्थिया बिसोरो गाज्रि राव बाहायनाङा। नोंथांमोना मा होनदों, बे बुस्थुआ मा मार होननानै नोंथांमोना रिसार्चसो खालामनांगौ। नोंथांमोना लेखा रोङा नङा, लेखा रोङो, कमेन्ट गाज्रि खालामनो हायो नोंथांमोना, नाथाय बेफोरखौ कमेन्ट गाज्रि लिरस्लाय नोंथांमोना थांनानै गुगोल होननाय मोनसे बुस्थुआव, एसेबां मोजां गुगोल होननाय मोनसे प्लेटफर्म दङ, बेवहाय नोंथांमोना मानो नायहैया? थ' जोंनि लाब्रा फेमिलिफोर बांद्राय जाम्बा जान्था जानानै थाबाय थानाङा। माखासे खोथाफोरखौ जोङो साइन्टिस्ट नङाबाबो, साइन्टिस्ट जालायाबाबो, डक्टर जालायाबाबो, पण्डित जालायाबाबो जों गावबो रिसार्च खालामनानै मिथिना लानाया मोजां, मिथिबाय? थ' ओंखाम जानायाव दै लोंथारनाङा बेबो नङा, नोंथाङा लोंनो हायो, नोंथाङा जुदि खस्थ' खालामनो हायोबा आरो साजाफोरखौ। ओमफ्राय दैया माबायदि लोंनांगौ बेनिबो प्रसेस दं, नोंथांमोना इउटुबाव नायबानो जाबाय। आरो मोनसे खोथा, गोबां मानसियानो ओंखाम जानायाव दै लोङा, बे खोथाखौ नोंथांमोना एसे नायबिजिरनांसिगौ। गिदिर सेलिब्रिटिफोरा, डक्टरफोरा, पण्डितफोरानो बुङो। आरो नोंथांमोना मालाबाफोर मुभिफोर नायलाय, मालाबाबो नोंथांमोना वेब सिरिज नायलाय, बा हलिउडनि जा बलिउडनि जा गोबां रोखोमनि नोंथांमोना नायलाय, गुबुन हादरनि, मालाबाबो नोंथांमोना मोजाङै बा ओंखाम जानायाव दै लोंनायनि टपिक मालाबाबो दै लोंनायखौ नोंथांमोना बुहुत खम नुगोन। मानो होनबा दै लोङा मानसिफ्रा गोबाङानो। जायफोरा उन्दैनिफ्राय बे हुदाखौ लादों बिथांमोना लोंबाय थायो, लोगोसे खस्थ'बो मोनो, नङा होमबा? आरो जोंनि गेदेरफोरानो बुङो माथो, गोदोनि आबै आबौमोना ओंखाम जाग्रोमोना दै लोंनो मोना होननानै। इभेन जोंहानि आबैयाबो दासिमबो दै लोङा, थेवबो बिराद मोजाङै दङ मानसिया। जोंनि बर' हारिफ्रा, आसामनि रायजोफोरा माखासे खोथाफोरखौ मिथिया खोमा होननानै जोङो एसे कमेडिनि गेजेरै गोबां गियान होबोबाय जोङो। माखासेया लाबायबो, माखासेया बुजिनो नागिरा। नोंथांमोना माबा मोनसे इनफरमेसन मोनोब्ला दिनैनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव नङा, डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना गुगोलावसो खालामो जे मा मार बे बुस्थुआ होननानै। जेब्लासिम नोंथांमोना गाव हारसिंनो जुदि नायबिजिरा, अब्ला नों गासिबो बुस्थुखौ मोनजोबा। बेनिखायनो जों नोंथांमोननो एसे जोंनि नलेजफोरखौ होफाजोबनो नागिरो। स' नोंथांमोना बेखौ गाज्रियै लानाङा, अके? थ' नोंथांमोना दै लोङो, लों, बे नोंथांमोननि हुदा, नाथाय बेजों लोगोसे खहा जाफानायखौसो बुंदों। बे ओंखाम जानायाव दै लोंनाया जोंखौ हरखाबनो जोंखौ बुथारा, नाथाय जोंखौ खस्थ'बो होगोन, साजाबो होबाय थागोन। आरो बांद्राय बुंबाय थाला, माखासे डिटेलखौ नोंथांमोना इउटुबाव नुगोन। इउटुबाव गोबां रोखोमनि भिडिअ दङ, आरो नोंथांमोना गुगोल खालामनानै नायबानो जाबाय। जायफोरा गाज्रि कमेन्ट लिरदों मिथिया, बिसोरनिसिम जोबोद दुखु नांनाय थाबाय। मानो होनब्ला बिथांमोना दासिमबो जेबोखौनो मिथिया, बिराद फावसायनानै दङ। लोगोफोर, भिडिअआव फैफिननोसै। दे, ओंखामा जादो। थेंक इउ। ओमफ्राय दै लोंनाया मा जाखो नोंनालाय? लोंना फैनि। दा बिखुनजोआ सिरि मोनना होबा दायानो जालायगोन। थौदो, उन्दुहैनोसै। थौ। दासो गोजोन मोनलायसिगोनलै। उन्दैनिफ्रायनो ओंखाम जानायजों लोगोसे दै लोंफाबोबाय, हथाथनो बहा गारनो हानो। थेवबो लासै गालांनोसै आरो। मानो होननानै बुङोब्ला जों गाज्रि हुदाखौ थाबनो लानो हायो, मोजां हुदाखौ जोंनो गोबाव सम नांगौ। थ' गय बाद नै। आवगायनि थाखाय, बे न'खराव गोरोबनानै थानो थाखाय आं गासिखौबो मावजोबगोन, गासिखौबो खालामजोबगोन। ओंखाम उखैनायखायसो न' गाफैखो ना माखो? आंलाय माथो दहायनो फैखादोंमोन। नोंसो आंखौ सिनायाखै? जानला मोनला बुंलाबायनाङा। सोर मालाय गथ'खौ थिनहरनांगौ जाखो? बिमाखौसो मोनबाय नामा बेफोरबायदि धेमालि खालामनो? आरो बे फुथलाखौ लानानैलाय मानो गिदिंबाय थादों? हिनजाव थां माथां? आयै, नों बुजियाखैलै खोथाखौ। दहायो गुफुरफुर फैनाया बियो आंसोमोनब्रा। आं दाना महरबो सोलायनो रोंबायना। दाना गाज्रि बुस्थु लाग्रा जाबाय नामा? जानला मोनला बखिलाबायनो? जानो गोसो दंबा जाहैथां, जानो गोसो गैयाबा अमानो हैनोसै आं ओंखामखौ। जानो गोसो दंब्रा मानो जानो गोसो गैया जानो? ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थागौमोनलै आयै, दहायनिया आंनो मोनब्रा, दहाय आं मोनाबिलियाव फैनाया। माने आंना दाना मोनसे मेजिक दङ। आङो बे मेजिकखौ लाबानो बैबायदि महर जायो, ओमफ्राय बे मेजिकखौ लायाबानो नै बेबायदि मेजिक जायो। नोंसानो ओमफ्राय खोन्थानाय? खोन्थायाखै। आं गाबोन फुङाव खोन्थागोन दे नोंनो। नों फोथायो फोथाया गाबोन नायनोसै। मोसौआबो थाब गलि लायो। नों मानसि जानानै माने हरनि 12ता 1ता बेलाय? दसे थाबा दाउलायानो गाबनोसै।
दासो 10ता जादोंलै बुवा दाउला गाबनो गाबा दे आइ ओंखाम जानोसै आं जाहैथां खुनानै दोनखादों मा एसे मोजां आइलै नोङो बेनिखायनो आं नोंनि अननायखौ नुनानै माहाजोन जानोसै ओमफ्राय नोंखौ आं बिराद मोजाङाव दोनगोन आफायाथ' मालाय दस्रा हिनजावजोंसो मालाय लाइन मारिगासिनो बिफानि सोमोन्दै जात होनबाय थानाङा नोङो ओमफ्राय गाबोन समफोर फैसिगोन दे फैथोंसै होमबालाय आं ओंखाम जाहैनोसै आच्छा बार' थाइबानि लारु बिखुनजो सना मा एसे मोजां जादु दङब्रा नोंनि आखायावलाय नोंनि संनाय खावनायफोरालाय मा एसे गोथाव जायोलै नङा माथो आंसो संदों दत आवलिउरि नों सङा गारानो गाव संदों जालायबावो जादो दौनो नामा दौनो लाजियाबो गुमै बिखुनजोजों ओंखाम दौजानो नोंहालाय मा नांखांबाय थादोंब्रा मा जाखांबाय थादों नोंहा हाबा हरदोलै बिखुनजो सना बेखौ हाबा हरदो हाबा हरबासो मोजां जासिगोन मानसिया हाबा हरिखाय बिराद कें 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 जाथारबाय बियो आं हाबाखौनो जाया मा खालामनो नोंलाय मा खालामनो माने मा खालामनांगौ देलाय बुंलाय माखौबा बिराद बारथारबाय दे नोङो फामे बिराद बारथारबाय बांद्राय नुगासिनो आं बिखुनजो सना फामेखौ हाबा हरदो बारा थिग नंला बे मानसिया गावसोरसो मिन्थिगौ आरो माला हाबा जायो जों बिमाफोरालाय थाबखौनो हाबा जाजानो लुगैगोन बैसो थासान्दियावनो बैसो जाबालाय सोर लांनोसै बेनोथ'ब्रा बेनोथ' हाबा होदो बेखौ हाबा होयिखायनो मानसियानो गनजों माजों रानथेंथें थेफाफा जालायलांबाय नों फा होननानै बुंदों बुंबायना बिगुमैखौ मा होननानै बुंदों बेलाय आंनि स्लिम फिगारसो दा आं लोदो जानो गोसो गैया बेनिखायनो आं एक्सारसाइज खालामो जिमाव थाङो नोंहा बेखौनो मेगन सानानै बायदिसिना दा बुं थोद साला लावगि जाम्बि साइज नोंखौ हाबा हरनायानो मोजां जासिगोन बिराद थेव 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 जाबाय देनां हौवाजों बिहाव बिखुनजोजों बेफोरबायदि नांलायना जानो हागोन ना हायाथाय आंनि गोसो नुबायना मयसे जाथारखो बे मानसिया गदाय लाजागोन आंजों गदाय देलाय गदाय लालाय माबायदि लायो आंखौ गदाय लाबाना नोंखौ हिजरासो खालामगोन आं जाबाय दे जाबाय माखौ नांलायबाय थादों बे हरफोरावलाय जावैसो दे ओंखामा जादो आच्छा थाइबानि लारु लायला जामायला ओंख्रियाबो डिजाइनथार माथो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टाखा माबे मोनसेखौ जाग्रोनांगौलै बिखुनजो सना अनला ओंख्रिखौ जाग्रोबानो जाबाय आरो आच्छा बारु थाइबानि लारु गय खावै खानि आं ओंखाम जाखांबा मोजां गय जानो हागोन थाबाय थाब्रा खाथियाव गयखौलाय बै थङालिखौ थिनहरना लायनो दरखार गैया माथो आं नोंनो गय खावनानै होनो जाबा जा जायाबा था आंनो लायना फैनि ओइ लाजिया नामा बिमा बुरैखौ बेफोरबायदि खामानि थिनबाय थानो आं लाजिया साला बोरायलाय खाख्रेब हौवा नायनानैसो हरनांसिगोनलै नोंखौ उनथिंबो लाजायो सिगांथिंबो लाजायो फेसबुकफोराव बयजोंबो मिम्स बानायजानाय बायदि बेफोरबायदि हौवा नायनानैसो हाबा हरनांसिगोन नोंखौ जाहाथे फैसानि थाखायनो बोराय हौवाजों हाबा जादों होनजानानै बयजोंबो नोंबायदि नङा बुरि हिनजाव गोसोथोनाय माथो गाज्रि बुरि हिनजाव गोसोथोनायावलाय बुरिफोरा गासिखौबो रोंखाजोबो खामानि मावनो रोंगौ ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ हौवाफोरखौ मोजाङै जोथोन लानो रोंगौ फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लानो रोंगौ बुराय हिनजावफोरखौसो लानांगौ मिथिबाय सिख्लाफोरखौ हाबा लानानैलाय मा लाब सिख्लाफोरखौ हाबा लायोबा टेनसनसो बारा जायो मिथिबाय बेनिखायनो बुरै हिनजावफोरखौ रोंखानाय राखानाय बिसोरखौनो हाबा लानांगौ नोंनि बायदिबा मालाय हौवाफोरनि हिनजावखौ सेख' लानांगौ आरो ना ओमफ्राय जों सिख्लाफोरा बोराय हौवाखौ लानांगौ माथो सेंग्राफोरा बुरै हिनजाव लादो सिख्लाफोरा बोराय हौवा लादो बा जाबायबो मिलायलायथारबाय हिनजाव गदाय लानो नागिरलायबाय नामा लाया आंना बिखुनजो सनाया आंखौ लानाङा होननानै बुंखादों आं बिखुनजो सनाखौ बिराद मोजां मोनो ओंखामा जानो थांदो नायनो बाबाय आं नोंखौ नोंनि न'आवथ' फैयाखैना आङो नोंनि बिमानि न'आवसो फैदों बांद्राय बुंबाय थानाङा ओंखामखौ जायाबा सेख'नानै लांजागोन आंजों बालनि बिगुमायाव नायनो बायो आं नोंखौ मा खेबसे खुदुम जाबासो मोजां मोनगोन नामा नों आंखौ बाल्लाबो खुदुम जाया नोंजों लेथाबाथा थै खुदुम मारिनो नामालै खेबसे बांद्राय खिथिबाय थानायखौ ओंखाम जानाया जाबायना जायाखै जावैसो जानोसै फाल्थुथुनि आंनि बिगुमै नङामोनबा बेखौ आरो रायबावगौमोनसो आं माखौबा बिखुनजो गोसोथोनो नागिरग्रा बियो लाजिनो रोङिया नै माथो मेथाइखौनो बन्द खालामाखै दाबो मा जागोन दानि गथ'फोरजों मबाइल नङाबानो उन्दुलांनो हाया आरो मेथाइ दामनानैसो उन्दुलांबावदों बेफोरबायदि मबाइलखौ खि खाथियाव लानानै उन्दुजायो दा बेखौबो सोर बुजायगोन बिसोरनो मबाइलखौ इसिबां खाथियाव लानानै हराव उन्दुनो मोना होननानै मा जाबावगोन मानसिखौ अननोबो ओंखारो रागाबो जोंनो ओंखारो बांद्राय अनफ्लांबाबो जारलासो जागोन बेनिखायनो बिसोरखौ रायबाय थानांगौ जायो जाहाथे मानसिफोरा बेलेन्सआव थाबाय थायो होननानै उन्दुथोंसै उन्दुनाया बेनो जाबाय दासो मोनसे खामानि ओंखारब्रबदों बेखौनो नायदों आं नोंहालाय मा बिजामादै गोदानखौ गाद होगासिनो नामा गाद होआबा जायोहाय गासैबो फावगालिनि थाखायसो खालामदों आं ओमफ्राय बिसोरखौ बेफोरबायदि दोनबाय थाला मिथिबाय नाजिबदां बिसोरखौ थाबैनो एंगेजमेन्ट खालामनानै होनोसै समफोरा मिलायोबा हाबाखौ उनाव होनोसै आच्छा आंबो बेखौनो सानदों ओरैनो बेफोरबायदिथ' दोनबाय थाजायाना
रिं सेरेमनिखौनो खालामनानै दोननोसै बेखौनो थाब खालामनांसिगोन आच्छा दे होमबालाय लाहार फाहार खालामहोलांदो ओमफ्राय नारजि बिथां मा खालामगोन बिसोरखौ बिसोरना फरायनायाबोथ' जोबाखै सानैनाबो हैथोंसै एग्जामखौ थाथ'थोंसै फरायनाया जोबागौ माने हाबा होआ बिसोरखौ बिसोरनो मोजां गियान होथारनांगौ जाहाथे बिसोरनि डिसिसना बिराद गाज्रि होननानै हाबा जाबानो जे गासैबो सलुसन जाजोबो बे नङा बेफोर बिराद भुल हाबा जाखांबाथाय मोनसेल' बुस्थु नोजोराव गोग्लैयो रायजोफोरजों माबोरै मिलायनानै थानांगौ माबोरै ओंखाम ओंख्रि संनांगौ माबोरै आलासि सिबिनांगौ बेल'सै बेनि अनगा जेबो बुस्थु मिथिया ना गोजानाव मोजाङैनो बेरायनो थांनो हायो ना गोदान गोदान जायगायाव थांनानै गोदान गोदान मानसिफोरनि कालचारफोर एक्सप्लर खालामनो हायो गोबां बुस्थु थालाङो थाब थाब हाबा जायोब्ला बेनिखायनो माखासे खोथाफोरखौ मिन्थिनो थाखाय एसे बेरायथिंनायाबो मोजां दा बिसोर जेबोखौनो मिथियालासिनो हाबा जागोन साननैसोनि उनाव नांलायगोन बेनिखायनो बिसोरो एसे नलेज लाबावथोंसै बिनि उनावसो हाबा होनोसै दे मेनेजमेन्टखौ नों खालामदो नोंसो हायो बेफोरखौ जागोन दे गाबोन नायनोसै आं मा खालामनांगौ मा खालामनाङा आच्छा दे आंलाय बै आंनि फुराना फाइलखौ लाबोलाय रा बहा दोनदों माथो नुवाखै दं दे मोजाङैनो नागिर मोनबाय नै बेनो दा औ बेनो दोनथ'लाय ओमफ्राय नों उन्दुग्रोदो दे अके आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना मा टाइपनि गयलै बे गोजा जायालाय मा बुस्थु बेखौनो मिन्थिया नोङो बे गोजाया मा बुस्थु जेखौबो मिन्थियाल' होनो जाम्बाथार मानसियानो ओइ नों मा जाखांबाय थाग्रा जाखोलै दाना बोराय हौवाजों हरदोलै बिखुनजो सना बेखौ बोराय हौवाजों हरदो जादो जावैसो गया बिखुनजो सना खानाय हगारबा मा एसे मोजां नुयोलै खानाय हगार थालै खर'आव थाव फोननायखायसो खानायखौ हगारनानै लादों दा बेलाय मा नोंखौ बाख्नायखाय बिराद जोंगासिनो नामा गोसो सिङाव बाख्नायालै बाख्नाया नै बेयाव मा राजाया बिबोनां एदावग्रा नङा मिन्थिबाय आच्छा थाइबानि लारु जानोसै आं वाह गोथावथार माथो होमबालाय न'आव थांदो आच्छा बारु थाइबानि लारु माथो बोरैबा मोनलायदोंलै गय जानानै दे थांदो बिबोनां सना मा बिगुमैखौनो होखारबाय थायोलै बाल दे आं गाबोन फैफिनगोन बायदि मानसि बियो गुमिया आंखौ एदावफिनबाय माथो बे गयाव मुलि होदोंमोन आं गोदोनि बायदि जाफिनसिगोन बियो होमबा बियो नोंखौ एदावनायखौ गारसिगोन आरो ना गारगोन होननानै बुंदों माथो गारथोंसै हाला आङो बिदि बिजामादैजों एदाव जाबाय थानो दे उन्दुहैदो हर जाबाय आंखौ सोंबाय थादों आं सिखाव नामा आंखौ सिखाव बायदि नुथारदों नामाब्रा जागासिनो जोनानै हाथाइफोरखौ थलक थलक गाहोगोनलै आं सैमा लायला माथो सैमाजों सैमा नांलायगासिनोलै साला खारबाय माथो आंखौ रेजेंआव लादों बिसोरो आंखौ रेजेंआव लादों सन्थ मा राजा मा एसे रागा जोंखोब्रा नोंलाय सैमाखौलाय नङिनि फाव होननायनि दिनैसो जारिदोंलां साला स्वाद सैमाफोरा सामफ्रामबो आंखौ नुबाय थाखायो थांनायनि फैनायनि सिनायना थानांगौना बिसोरो माबा सिखाव थां माथां सोंबाय थायोब्रा मोखाङाबो एसे सिखाव साइज ना नोंना मा होनदों सिखाव साइज आंनि मोखाङा सिखाव औब्रा मोखाङा एसे सिखाव साइज नालाय सिखाव साइज होनबायब्रा बेखौनो नोंहा खिथुआव अरनांनांगौ बे नङाना आच्छा आंनि खिथुआव अर नांनायखौसो नों नुबाय गोसो जायोबा नोंनि सुनसुलुआवबो अर लगायनानै होनो हायोब्रा आङो मिथिबाय खुगाया सामलायबा सामलाय नेक्स्ट इलेक्सनाव एमएलए जाबा नोंखौनो आं सिगां गाख्लायग्रोगोनलै बेलाय नोंनि थैयावनो दंखायो माथो गोसो जाबा नोंनि एजेन्सि इलेक्सनाव गाखोगोन आं मिथिबायना नोंलाय मा रोङो इलेक्सनाव गाखोनो मा रोङाब्रा मा रोङा जौ लोंग्राफोरनि पावारखौ इसिबां गोरलै दासान दानो जौ लोंनायनि मोजां आसनि होगोन होननानै बुंब्ला जौ लोंग्राफ्रा आंखौ अट'मेटिक सापर्ट खालामोब्रा नोंनि अपोजिटआव आं गसंनांगौबा नों देरहाया मिथिबाय बेनिखायनो आंखौ नोङो धैन्यसो मानि बांद्राय रागा फोजोंबाना आं नोंनि एजेन्सि गसंगोनलै दे गसं आया चेलेन्ज होदों नामाब्रा आं नोंखौ जेथिंबो खेथ्रआव चेलेन्ज होयो नाथाय नों आंखौ मालाबाबो फेजेननो हाया आइयाव दिनै बुलायनो नामा बुलायनो दिनै जोंखौ हमथाग्रा रावबो गैखाया दे नांगोन दे होमबालाय माखौथो नायबाय थाबावगो दामलायनोसै दे दिनै आंबो दामलायनायाव दंथारो फैदो फै रेडि ना रेडि आया गसाय मा मोनबाय थादोंलै अरसो होसोदों नामाब्रा खारदो
लायला जामेला सैमाफोरालाय दिनैलाय जोंखौलाय मा मोनखोब्रा हादोंलै हादों नाथाय नोंहालाय मा एसे स्पिडब्रा आंजोंनो हायो नामालाय सैमाफोर होसो बेसेबां होसो ओइ साला लिंहरबावदोंसो ना नों सैमाखौ आंहा खारबाबो खारनो हायाखै नोंलाय सैमानि मा दाय मावनानै लादोंमोनब्रा सैमाजों बिदि होसोजाबाय थानाय आं बांद्राय सुलायला सैमाफोरखौ माबा गामिसिनि मानसि जानानैबाबो माने गामिसिनि सैमा जानानैबाबो आंखौ सिनाया बिसोर सानफ्रामबो हर आंखौ सोंबाय थायो गैला सैमाया आंखौ साबखां हरथारसिगोन ओइ सथ' ओइ आं हालालै सथ' हायाबा नोंनिनो लस दं दा सैमाजों अरजानांगौबा जारला जागोन बे सैमाफोरा जात जायगाखौसो नायखायोलै ओइ साला सैमाफोरखौ आं रोंलाला ओइ फाग्लाबो सैमा बांद्राय नायनानै होसोहैथावब्रा जोंखौलाय मानो मोनदों बाय